लांखार जानाय सा 42 गथ'फोरनि नखरनो बिटिसि सरकारनिफ्राय 20,000 रांनि अनसुंथाइ होदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव थानाय सान्तिपुर देवस्रि हाथिसार ओनसोलनिफ्राय सिक्किम रायजोआव लांखार जानाय सा 42 गथ'फोरखौ आसाम पुलिसा बोखांनो हानायजों लोगोसे सानै दायनिगिरिखौबो खानो हादोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै लांखार जानाय नखरफोरनो बिटिसि सरकारनिफ्राय 20,000 रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे गोबां जौगालु बिथांखिफोरखौ दाफामनोबो थांखि लानाय जायो। थांनाय 30 जुलाइ खालारखालि आसामनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजों गं 10 नखरनो बेंटल फरायसालियाव चेकखौ गथायखांनायनि उनाव शुक्रबारखालि चिरां जिल्ला समाज अनसाइ बिफाननिफ्राय गं 30 नखरनो चेकखौ गथायना होनाय जायो। चेकखौ गथायनानै होयो बिटिसि सरकारनि समाज अनसाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला समाज अनसाइ बिफाननि मावख'गिरि सामेश्वर मोसाहारिजों लोगोसे बिफाननि मावथिफोर आरो देवस्रि ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। दिनैसिमावथ' 40 सा जोङो होजोबनो हाबाय, गासै 40 सा खालामखामोन। बाखि जोङो गाबोन लायबावगोन। बे रिपर्टआ जोंनाव सफैदों 10 सा। बेनिख्रुइबो बांसिन दङ होनना जोंनाव खबर सफैगासिनो दङ। दासो बाथ्राया ओंखारलांगासिनो दङ। जाय मानसिया बे खामानियाव इनभल्भ दंमोन बेथ' गारि बायलायनायनि गोबां माहाजोन जानायनि लामायाव फैबायमोन। गतिके बिथांजों लोगोसे माखासे मानसिया जे इनडाइरेक्टलि सोमोन्दो दङ बेखौबो जोङो संदानगासिनो दङ। बावैसोनि बिनि फिथाइ माबाखौबो फोरमानखौबो मोननो थांगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे देवस्रि ओनसोलाव जोंहा बावैसो सिगां बे ओनसोलनिफ्राय उन्दै उन्दैसा हिन्जावसा हौवासा फंबाय बिनानावमोनखौ बे ओनसोलनिफ्राय सिक्किमाव लांखारनाय जादोंमोन। बेखौ जोङो चिरां जिल्ला पुलिस प्रशासननि दैदेननायनि गेजेरजों बेखौ जोङो 42 जन बे उन्दैसा फंबाय बिनानावमोनखौ जों लाबोफिननो हानानै जोङो दिनै माखासे बे जेनाखि बे लांखारनाय उन्दैसा हिन्जावसा हौवासा गथ'फोरखौ जोङो माखासे गार्जेनफोरनो जों गथायना होबाय। आरो बिनिखायनो बिथांमोनहा जिथुखे आर्थिक अबस्थाया गाज्रि, बिसोर फाइनान्सियेलि हार्डशिपआव गोलैनानै दंमोन। बिनिखायनो जोङो दिनै बिटिसि सरकारनिफ्राय जोंनि श्रीयुत प्रमद बर' सारनि नेतृत्वआव आरो जोंनि ससियेल वेलफेयारनि EM गौतम दासनि दैदेननायाव जोङो बे गार्जेनफोरनो 20,000 करि प्रतिटु गार्जेननो बे जों 20,000 करि आर्थिक जेनाखि जों अनुदान होदों बिसोरनि जासे सहाय मोननायनि थाखाय आरोखि। दा दिनै बेखिनि प्रग्रामा मोजाङै मोजां जालांबाय। 30 जन मानसिनो जों चेकखौ गथायना होनो हादों आरोखि गार्जेनफोरनो आरोखि।